नोंथाङा मा होनो दा सौलायै मेंग्लिखाबाय, आथिं आखाइ रुमायजोबखाबाय, दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया। गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना, आं फरेनार ना इन्डिजिनियास, आं चेलेन्ज खालामो। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ। बे मार्च दाननि एसेम्ब्लियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो MCLAफोर दङ, बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय। आं फरेनार ना इन्डिजिनियास। नोंथाङा मा होनो दा सौलायै मेंग्लिखाबाय, आथिं आखाइ रुमायजोबखाबाय, दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया। गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना, आं फरेनार ना इन्डिजिनियास, आं चेलेन्ज खालामो। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ। बे मार्च दाननि एसेम्ब्लियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो MCLAफोर दङ, बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय। आं फरेनार ना इन्डिजिनियास।